लथि खालामनो सानखांदों आरो बेनिखायनो मैयासो गुवाहाटीयाव हम मिनिस्टार नाथाय जोंनि 50 बोसोर अमित शाहआ मोनसे स्टेटमेन्ट होदों भारत सरकारा आसाम सरकारा मानो दासिमबो होनो नागिरा नर्थ इस्टखौ बड'लेण्ड मोनसे मोनाबा जों उन्नत गिराया जों ओनसोल नाजाबाय गठन थागोन खालामगोन आन्दोलन खालामबाय बिनि थागोन इक'नमिक आरो जेंनाफोरखौ बोस्रांगोन मालाबाबो नागारा बिथांमोना आरो बेखौ मानो बोस्रांनो जोंनि सायाव थाखायनो मानि थाखाय हिंसा जों मानो बड'लेण्ड मोना नर्थ इस्ट आरो जों आसामाव जाबाय बर'नि जेफोर आसामनि सशस्त्र थागिबि संग्राम खालामबाय मानसि थानाय संगठनफोर हारि दं जाथि बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामगोन बिथाङा जोंनि हारिया स्टेटमेन्ट साबसिन होदों बक्तव्य होदों बे आसाम हादराव आरो आसाम बिथांमोननि बे स्टेटआव बक्तव्यआनो नाथाय बिथांमोना मानो भारत सरकारा दासिमबो जे जोंनो बड'लेण्डखौ होनो गोसो गैया एनडिएफनि समस्याखौ बुंदोंमोन समाधान खालामनायनि नरेन्द्र मोनसे मोदि बिथाङा इंगित बड'लेण्डखौ जों दिन्थिदों हेफाजाबा बड'लेण्डखौ आरो समाधान बेखौ खालामनानै नाथाय समाधान बिथाङा खालामगोन जों जेब्ला दासिमबो देहाव नाङा ज' जायो बिथाङा ज' जोंनि जानानै खोथा सरकारजों लानानै सावरायोब्लासो मानो बिदि जोंखौ खिन्थु जों फिदिंबाय थानांगौ गावस्रायोब्ला दै गांहोनांगौ सान्दुं अखा फोजोबबाय बे थानांगौ समाजा आन्दोलन जानाय खालामबाय नङा थानांगौ जों आरो इसिबां बेखायनो दिल्लीयाव रायजो थांनानै राजा होख्रावहैबाय बर'नि 2007 माबायाव गौथुमफोरखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ फन्द्रआव बर'नि संगठनखौ आरो ज' जानायाव थांबानानै आन्दोलन ज' खालामहैबाय थायो जानायनि थाखाय अब्लाबो ज' बिथांमोना जानानै खामानि मावनो थाखाय बड'लेण्डखौ होनो नारसिननांगोन मानो नागिरा आं बेखौनो खावलायदों नोंथांमोना नारसिनबासो बड'लेण्ड खालामनो मोनागौ हागोन मानि जिराया जोंनो दिनै नांगौ गोबां बड'लेण्ड जाय बर' हारिनि न' माखासे बड'लेण्ड न' दैदेनगिरिफोर रेस्ट सानै न' साथाम बड'लेण्ड न' दैदेनगिरिफोरा रेस्ट बुंदों उइ वान बड'लेण्ड उइ वान जों बड'लेण्ड गाबोननो सुक्ति खालाम खिन्थु मा रोखोम